हेलौ साल्टे मा खबर? रेडन साल्टे थेंक इउ स माच लाइक डान माबोरै दं रेडन साल्टे खबर सबर? ओंखामफोर जाबाय ना? मोजां आंहा सानफ्रोमबो आदसा दे मोजाङानो जानांगौ साल्टे मोजां थिगानो बिदिनो मोजां थानांगौ एबि कमेडि फैदों जोंहा गुड नाइट आदा आइ एम कामिं टु इउ लाइफ थेंक इउ स माच फंबाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय उन्दुआखै नामा फंबाय मा ओंख्रि जाखो एबि आया थोद अखन्दा ओरैसो औ बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो टु लाइक डान थेंक इउ स माच अननानै होदो लाइकफोरखौ जायफोर होआखै लेटन अन थेंक इउ साल्टे ओंखाम जाबायना जायाखै आरो फिलिबादा ओंखाम जाबायना जायाखै एबि फंबाय ओंखाम जाबायना जायाखै सिमां बर' बाजैखौ देखायदो दे ब्र'नो बाजैया एसे र' दा नुगोन दै एसे मा होनो बेदर एवगासिनो दङ बेदर एवगासिनो दा नुगोन र' दिङा बाबु लाइक डान आदा एमबि गैला आच्छै नोंनालाय मा हाबाफ्राबो एमबि गैया जाखायोब्रा जेरावबो नायो आं नोंखौ एमबि गैया होनथाय साला हारानि दिङा खुनुरुखुम आदा सना दे ओमफ्राय जोंहा मा होनदो खोरोमदाव बाबु आयै थेंक इउ स माच फंबाय दिनै नुजाफैदों बेसेबांबा गोबावनि उनाव ओमफ्राय जाथ'ला आं उदै देरथारबाय आदसा नंगौ नामा दे जाखांबाय आंहा दे एबिया उन्दुथ'वाखै आदा ओंख्रिया ना बाजा बयलार बाजा आरो दालिमोन आदा आदसा ओमफ्राय लेथन साल्थेया मा होनखो जाबाय दहायनो अमा बेदरजों आरो दालिजों सोलाबाय ओरैसै दे खोरोमदाव माखौ मिनिखो बाबु दिङा बाबुआ मेगना आलौदों आदसा ए होनदों आरो दिङा बाबुआ मा ओंख्रि आदा ओंख्रिया मा ओंख्रिथाय ओमफ्राय दा बेदर एसे लाबोदोंमोन ओंख्रि एवगासिनो दं 29नि सोना हरलाय अखन्दानो 29नि सोना हरनो अखन्दा एसे टेनसन दं आंहा दे मिनियाखैलै होनदो आदसा मिनियाखै होनबा माथो आंना दहाय सानफा मानि गोदाव सोराव जाबाय दिनै सानसे गोदाव सोरावनि खारनाव भिडिअबो आगारनो हादिया एबिया मा होनदों आदानि रुमखौ एसे देखायदो आदा मा होनदों बाजै बेदर एवबाय थानायखौ आदसा रुमाथ' बेनो होनजायो फंबाय दै बेनो बिदिनोखा आरोना रुमाबो बिदिनोखा हरमारब्रा अखन्दा नों दहाय माबानि मिथिनो लुबैदोंबा पार्सनेल SMS खालाम वाट्सएपफ्राव आं मा टेनसन दं दिनै थेवब्लाबो टेनसननि गेजेरजों नोंसोरो मिनि खुसियै रायज्लायदों दिङा फंबाय बयलार हरगोन आं ओरैसै लादो ओंखाम संना जाग्रा ओरैसो सिमां बर' मा होनदों थामनेलाव बाजैखौ थाफानाय नुनायखायसो आं लाइभआव फैदोंमोन र' बे बाजै नङा मिथियोना सिमां बर' बे बाजै नङा दे बे माबा मोनसे कुक इटिंनिसो हिनजाव बियो मिथियोना तामिलनाडुआव थायोना आं दाख्लै तामिलनाडुआव थांदोंमोन ना मोनसे खामानिनि थाखाय नैयाव माने साफायनायमोन आरोना बे फट'खा बेखौ होदों आरो कुक इटिं साल्थेनिसो बियो
आं फेसबुक पेज भिडिअ आच्छा दे जिङा बाबु आपलड होदों आच्छा दे आंनि भिडिअखौलाय मानो नायाखै ओरैसै फिलिपनि भिडिअखौ मानो नायाखै नोंसोरो अ आदा लेथन सना बयलार दे औ लेथन औ होनदों जेडिएमबि थोस मा जालायखो दिस्टार्ब जाखांना खिनो ओंखारग्रा हुदा दं आच्छा ओमफ्राय लेथन सालथेबा दिङा फंबाय औ होगोन आं ओरैसै सिमाङा मा होनो जारलासोलै होनबा बाजै नङाबालै जेबो नङा दे इन्टारेस्ट कमेडि ओमफ्राय टेनसनाव थानाङालै आदा टेनसनाव थाबा बेमार जायो आदा मा होनदों माइन्ड ब्लयिं बेराम आदा औ नंगौ नंनायाथ' होमबाबो एसेबां टेनसन दंब्ला माने टेनसन गैयि बायदि आं इन्टारेस्टआव दं आरोना दाबो खुगनिसो बाजै बे औ जेडिएमबि आदासो होनदों औ आदैसो औ फिलिपा मा होनदों मालायनि फटकखौ मानो होनांगौ ओरैसै थोस अखन्दा नोंखौसो मानो नायाखै आच्छा आं दा जेनेरेलाव बुंना होबायब्रा इसोर नायसै ना अन होनदों जाया जेनेबा माथो थ' देबाय थाखो मा बाथोन देखो नो फानलु देदों खोमा बेदराव होनो बानलुफोर मस्लाफोर अ दे आदा औ ओमफ्राय जोंहा एबि कमिडिया मा होनदों आरो आदाया आंनि साइकेलाखौ दाबो एस खालामाखै माने साइकेलाखौ बुजियासै आं फंबाय चेनेलखौ ना मा जाखो चेनेलखौ साबसक्राइब ना मा आं कमेन्टखौ मोनाखै कमेन्ट नागिरदोंमोनथ' नोंसिनि माथो कमेन्टखौ हराखैसैलाय अखन्दा जाद्रायबायलै नोङो होनदो आच्छा अखन्दा जाद्रायबायलै नोङो होनदो आच्छा होद थगाय जाबायलै नोंसोर कुकिंनि होनना सोरनिखो दे होमबा आंनि जाहैबाय दे हरसै मेवाइजों एदावनायालाय माथो जानो दा फैगोनसो दां बाराबा खुगा खैथा जाखोथाय 10था जाबा गावबो होयोलै सेस खालाय होनदों आरो जोंहा एबि फंबाया ओमफ्राय के आइ ना मा होनदों हेपि गाइ हेपि थेंक इउ स' माच वेलकाम माइ लाइफ स्ट्रिम माइ फेस लाइफ स्ट्रिम फिलिप ब्र खुलुमबाय औ खुलुमबाय बुहुम बसु आदा बाजैया बहानि बे बाजै नङा दे फंबाय थामनेलाव होनाया बाजै नङा दे सरि बिखायो आङो बे आंनि माने सालथे होनलायबाय थायो जोङो बे सालथेनिसो कार्बि आंलंनिसो बियो तामिलनाडु थायो दाख्लै आं तामिलनाडु थांनायाव फट'सुट लादोंमोन आरोना जयैनो बिसिनाव थाहैदोंमोन नालाय जोङो हरनै माने मोनसे खामानियाव थांनायाव जों बिसिनाव थाहैनो गोनां जादोंमोन बिसानि हेल्प लाहैनो गोनां जादोंमोन जोङो बिनि थाखाय बेयाव फट'खौ माने सुट खालामनाय आरोना फट' लानायमोन आरो फिलिप नार्जारि ब्लग जोंहा मा जेडिएमबि हाइ होनदों औ हाइ एबि कमेडि आदानि बाजैखौ देखायदोलै आच्छा बाजैखौ ना गस्ला गाननो बाजैखौ र' नायनो हागोन र'लै दसे थाथ' सादा जाना खिहैग्रोनां आच्छा दे जाहैथां खिहैथां जेडिएमबि आच्छा गाइसमोन गासिबो मोनानि जानाय आदारखौ जाखांजोब्बाय ना सोर मा ओंख्रिजों जाबोखो अननानै फोरमायदो दे आरो माब्रै दङ दिनै सानसेया मारै थांखो नोंथांमोनाथ' वाट्सएप ग्रुपआवथ' गैलाया जोङो वाट्सएप ग्रुप मोनसे खुलिदों खिन्थु वाट्सएप ग्रुपआ ओरैबायदि जोंना मोनसे स्ट्रिक आरोना बेयाव जोङो माने सोरबा आउट नलेजनि जायफोर मेसेजखौनो होनांसिगोन मेसेज बा कमेन्टखौनो होनांसिगोन जों मोनसे खोथायाव इमेज बायदिसिना माबा खालामोबा माने नायथावै बा खोनासंथावै भइसफोर माबा खालामोबा जों बेफोरखौ माने एक्सेप्ट खालामनाय जाया लगे लगे आउट खालामनाय जायो बेफोरबायदि जों मोनसे वाट्सएप माबा खुलिदों मानो होनबा इम्परटेन्ट खोथानि थाखाय इम्परटेन्ट मेसेजनि थाखाय गोनांथि फोसावनायनि थाखायसो जों मोनसे वाट्सएप ग्रुप खुलिदों आरोना ओमफ्राय मानसियानो बांगाल सिस्टेमसोलै एनटि अखन्दायानो आच्छा मोननांदों बाजैखौ नायगोन होनदों नोंसोर नैबे फिसाला आंनि बे फिसाला दै दे रायज्लायदो एसे नामखौ खिथादो आंनि मुङा बिदि होनदोब्रा हेलौ अल गाइस होनदोब्रा हेलौ अल गाइस आंनि मुङा हायेन ब्रह्म माबोरै दं
मामाखौ नायनो र' देखायगोन आं। हेलौ गाइस होनदोब्रा नै हेलौ गाइस होननो हेलौ गाइस नोंसोर माबोरै दं होननानै सोंहरदो। नोंसोर माबोरै दं? ओंखाम ओंख्रि जाबायना जायाखै? ओंखाम ओंख्रि जागोन ना जायाखै? बेनो दै आंना फिसालाया नोंसोरथ' नुफेराखैमोन नालाय जोंहा बाद बाखि सोरबा सोरबा नुखानाय हाय बाबु होनदों जोंहा। हाय दा बाजैखौ नायनो नेदों नङा होमबा? आदसा र' थांनि दै सिखारनि आं। बाजैया नै ओरै दं एखदम लेथेर फेथेरसो जोंना रुमा रायजो सोरबा मुगैगोनसो। ओइ मा देदों मस्ला देगासिनो नै ओमफ्राय फिलिप नार्जि राबि दैमारि मोनो ब्रादार एन्टि ब्रह्म वाइ आव 90,000 इनकाम खालामना दं। आदसा दे मोजांनि बाथ्रा खालामबाय था जेबो नङा अरजाया। एबि कमेडि माथो आदानाबो माबा माबिया मा होनदों देरखोमानानै दं आदा होनदों। माबा माबि माने बुजियासैलां फंबाय। आं हराव जाथ'वाखै दै बाबु उदै देरनायखाय। आदसा उदै देरबाय। बेदर एवदोंलै जोंहा नै बेदर एसे लाबोदों 50 थाखानि बेदरा नै बेखिनिल' 240 थाखा बेदरनि दामा टमेट' होदेरबाय थोयो साथामजों आमाइ थिखुलजों बिखाजों आरोना आमाइ थिखुलानो गोजा फ्रायानो ओमफ्राय बिखा मोनसे लाग्रा। नुबाय नङा होमबा फंबायमोन फिसालाखौ होनदोंलां आदा। आदसा नै मोजां नायबावदो नोम्बाजैखौ सोर सिनाया आंनि वाइफखौ दाख्लैबावै ओरैबायदि कमेन्ट हरदों आरोना आं मोनसे भिडिअ होनायाव थारमाने जोंहा प्रमद सारखौ आं एसे जावदोंमोन आरोखि थारमाने प्रमद सारनि वाइफ मेदामखौ मा होनो सुइजार गाननानै माने माइ गायनायनि खेथ्रआव आरो ओमफ्राय बे समाव आंखौ ओरैबायदि बुंदों आरोना मानसिफोरा माने कमेन्टआव सोरबा सोरबा नोंनाबो माथो हिनजाव बेफोरबायदिनो गानो खोमा होनदों आरो ओमफ्राय आं डाइरेक्ट आं रिप्लाय हरखायो आरोना बेफोरबायदिखौ मा होननानै रिप्लाय हरदों आं मिथियोना नोंथांमोना फै गुवाहाटियाव फैनानै नायफै लोगोसे बेयाव थानाय जेसेबांखिनि मानसिफोर जि दाफैयो नङा होमबा जि दाफैग्रा मानसिफोराव आरो खाथि खाला बेजों लोगोसे आंनि गामियाव थांनानै सोंहैनो हागोन। आंनि हिनजाव माब्लाबानि समाव 5 मिनिट जुदि उइल' ड्रेस गानदोंब्ला दख'नानि अनगा जेसांखिनि गारि भारा थाङो हरफिनजोबगोन होनना बुंहरखादों आं। आंना सादा सिदाखा माने ओमफ्राय बाबु उदै देरथारबाय। आदसा उदै देरथारबाय लान्थि नुजाना बेयाव गाज्रि मोननाङा जक खालामदों लांनो जेबो नङालै फंबाय आं मिथिखायो बेफोरखौ होबाय नामा होनदों सोरबा वाट्सएप ग्रुपआव मेसेज हरदोंमोन सोरमोन बियो र' एसे नायनि दै जोंसार होबाय नामा होनदों। बेनि उनाव लागाव आं फैलायबाय वाइ मास्टार ब्लेक कब्रा फंबाय थेंक इउ। ओमफ्राय ब्लेक कब्रा नोंना बे चेनेल नंगौ नङा माथो बिराद सार्च खालामनो नागिरदोंमोन आं नोंनि माबाखौ चेनेलफोर दं नामा नामा हिन्दी बालासो नुजाफैबाय थायो। नों आंनाव अननानै प्लिज कमेन्ट मोनसे खालामहरलाय अबेबा मोनसे भिडिअ ब्लेक कब्रा फंबायसो जाखो ना बिनानावसो जाखो ना मारै जाखो। जोंहा रबि दैमारिया मा होनदोंमोन ब्रादार माथो बाजैया हायलुलु सेरे समायनाखा बिदि होननांसिगोन फंबाय नङा होमबा आंनि नोजोरावबो बिदिनो माने हायलुलु समायना आंनि नोजोरावबो नुनायखायनो आं मोजां मोनदों लादों नङा होमबा बेफोरबायदि दिनैसिम जोंनि मोजां मोनलायनानै जुलि जानाया दासिमबो दङ। जों गैयाबाबो 14 बोसोर रानिं जाबाय जोंनि जुलिया। गाज्रिनि 15 सेकेन्डआ फैलायबाय जोंहा हेलौ आसोल माबोरै दङ गाज्रिनि मोजाङैनो नोंहालाय माबोरै दङ नायनि र' होनदों। आदसा दे एबियानो मा होनदों आंना जोबोद मोजांलै आदा दिनैनि दिना नों मा होनखो दिनैनि दिना नों सोंनाया आं सोंनाया खबरा ना दे बिदिनो जानांगौ। जिबा लंपेन्ट आरो
सेन्देल बायना हरदों आदा बरिया बरिया फंबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आरो कंग्रेसुलेसन नांगोन मोननायनि थाखाय बरिया जा बि बसुमतारी फैदों सार होननानै माखौबा रुखु रुखु गाबफैखो रबि दैमारिनो फसायबाय हले बाजैखौ खेबसे देखायबावलाय बाजै आइल' होनो र' दा नायनो हागोन र' दसे थाबावना एसे दानो नायबाय थाबा दानो खारजोबो ना ओमफ्राय जोंहा आन्थनि नार्जारि फैदों जोंहा एन्थनि नार्जारि फंबाया हेलौ ब्रादार चेनेला खैथा दंब्रा नोंना एन्थनि फंबाय नन बिटिआर मोनसे दङ नन बिटिआर सनितपुर आरो धनि नार्जारि आइडि दङ मोनसे नोंखौ आं बे मोननैजों एदावबाय थायो माबानाव बिबारनियाव बिबार लाइबाव चेनेला खैथा दं नामा मोनब्रै दंमोन मोनब्रैयाव 700 साबसक्राइबार थांबायमोन ओमफ्राय 40,000नि गोजौ वाच टाइम फैबायमोन नैखौ आं दानबाय माने मोनसे जिमाइलावनो थानायखाय थेंक इउ आदा वेलकाम फंबाय एबि फंबाय फिलिप नार्जारि ब्लगा मा होनो साला मानसिफोरा मा होनो कमेन्टबो खालामाब्रानो आदसा ब्लेक गेमार हाय आदा हेलौ हेलौ ब्लेक गेमार फंबाय माब्रै वेलकाम आंनि लाइफआव ओमफ्राय एबि फंबाया मा होनो जोंहा बारा देखायनाङालै आदा खैफोदसो दानि जुगाव अरजाया मोननै गोसोजों मोनसे जायोबासो खैफोदा फैयो नङा होमबा ओमफ्राय एन्थनि फंबाय मा होनो हागौलै नोंबो ब्रादार औ बिदिनोसै फंबाय माथो ओमफ्राय दा फंबाय जाखांबाय ना माबाय ना जाथ'यो एबिया मा होनदों बाजैखौ औ ओमफ्राय ब्लेक कब्रा फंबाय मा होनदों ब्लेक कब्राया लाइक होबाय हाय आं आदसा थेंक इउ ओमफ्राय नों आंनि सर्ट भिडिअफ्राव मोनसे कमेन्ट हरना दोनलाय ब्लेक कब्रा नायनो लुबैदों नोंथ' चेनेल दं गैया चेनेल दंबा दे सापर्ट हरगोन ना आंबो गाज्रिनि 15 सेकेन्डआ मा होनदों ब्लेक स्करपिय' लाबाय आसोल गाज्रि मोननाङा नोंखौ सानसे समाव लोगो हमगोन आदसा नोंमोन ना आंनि माबा न' सेरजों उखुन्दैखौबो ओंखारग्राया नंगौमोन ना फंबाय नंगौ नंलाय इयेस होनलाय देलाय दाख्लै आंखौ सोरबा सासे नुदोंमोन आंनि न'खौ बायनो अरजाया दे फंबाय हायोबाथ' मोजांनि बाथ्रा दै हायोबा मोजां बाथ्रा जेबो नङा दे ब्लेक गेमार मा खालामदों ओरैनो दङ फंबाय नै लाइभ होदों ओमफ्राय बि बसुमतारी मा होनो सार रावबो लोगो जायो भिडिअ नाया होनदों आदसा रावबो लोगो जायो भिडिअ नाया आदसा ओमफ्राय साइड इउटुबार 77 हेलौ आसोल औ हेलौ आसोल बुं दे ओमफ्राय एन्थनि फंबाया मा होनखो औ जाखांबाय जानायालाय गाबोन डेन्जार भिडिअ होगासिनो आं अके फंबाय होना हो दे होनांगौसो इयेस होनना बुंदों जोंहा गेमिंआ औ दे फंबाय दे नंगौना मोजां बाथ्रा नोंथाङा आर्निं खालामदोंमोन इनकाम खालामदोंमोन जथेस्थ' साबायखर नाजादो सानबेसेसिम बा बेसे गोबावसिम थायो नङाबा जि समसिम थायो बे समसिम नोंथांमोना जिथु दा जायफोर जयनिं जानानै दं बा आर्निं खालामगासिनो दं नोंथांमोना आर्निं खालामबाय थानो हाथों आरो मोजां मोनफुंथों नङा होमबा बेनो आरो ब्रादार ट्रेडिं गेमफोराव आर्निं खालामथाराखै नामा मान्थलि 42 38,000 इनकाम खालामगासिनो आदसा आं खालामथ'वाखै फंबायमोन दै आं खालामथ'नाय जायाखै फंबाय एबिया जा मा होनो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आफा आदसा नोंनि चेनेल आं नोंखौ कमेन्ट हरना दोनना बुंदों ना फंबाय सर्ट भिडिअ नायनानै आं सर्ट भिडिअ दा बिदि नैबे लाइभआव नोंसोर कमेन्ट हरनाय बे थाया आं लाइभखौ दानखांबाथाय आरो नुला बे कमेन्टखौ मिथियाना बेखायनो सर्ट भिडिअफ्राव मोनसे कमेन्ट हरना दोन आं नायगोनथ' चेक खालामनानै हरगोन आङो ओमफ्राय एबि कमेडिया आदा होनना बुंदों एन्थनिया मा होनदों आंनि गोदान चेनेलाव हगारबाय हायोबा दा चेक आउट खालाम चेनेल गोदानाव आदसा चेनेल गोदान खुलिबाय ना दे मोजां बाथ्रा फंबाय माबायाव हरना दोन वाट्सएपआव हरना दोन लिंकखौ मिथिबाय थोंजों मोननाय बायदि आं उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट थेंक इउ रेसपेक्ट नोंथां माबोरै दंमोनबा नोंथाङा खबर सबर जोबोद गोजोननाय थाबाय नोंथां आं जेबो टपिक लानानै फैयाखै डाइरेक्ट ओरैनोसो माने ओरैनो टाइम पास इन्जयनि थाखाय होदों आरो ना इन्जयबो थानांगौ नङा होमबा सुबुंजोंबो बयजोंबो बि बसुमतारी बाय गुड नाइट थेंक इउ बि बसुमतारी दे जेबो नङा दे जाखांबायबा लोंखांबायबा उन्दुदो ओमफ्राय ब्लेक गेमारा फ्रि फायार लागायो नामा ओहो आं बिदि जेबो गैया बेफोरबायदि आं गेम गेलेनाय जाया ओरैनो गेले आं सम लानानै टाइम पास लुदुफोर गेलेलाबायो आं ओरैनो बेखौ अननाय नङा अफलाइनसो एबिया मा होनदों अके आदा होनबा दिनै
दोरोदथ'बायलै आदा आं उन्दुनोसै औ दे फंबाय दे उन्दुदो दे ओमफ्राय गाज्रिनिया 15 सेकेन्ड नामा औ लोगो मोनगोन आसोल नोंजों पार्टि खालामनांगौ खासि जागोन लोगो हमथारगोन आसोल दे जेबो नङा दे एकदम बरियासो जाय हक नोंथांमोना सोरबाफोर कमेन्टआव मालाबानि समाव मोजां बुंहरदों गाज्रि बुंहरदों बेखौ आंबो गोसो गोरबोआव दुखु लाबाय थानानै लाब गैया नङा होमबा बा आखेस लानानै जेबो लाब गैया दुखु मोननानै थानानै जेबो लाब गैया कमेन्टसालाय आंनि गोरोन्थियाव आंखौ बुंहरखागोन नोंथांमोननि गोरोन्थियाव जों बुंहरखागोन नङा होमबा बेफोरखौ लानानै जों दावराव दावसि जानानै बा दुखु मोनलायनानै थानानै जेबो गैया जोङो मानसि हिसाबै बयबो मालाबा मा होननांगौ कन्ट्रभार्सिबो खालामलायनांगौ आरो मिलायलायनांगौ नङा होमबा अनलायलायनांगौ आरो सैलायबो जानांगौ गेजेर समाव मोनसे नन स्टप रावबो न'खर गंसेयावनो सिर जिबन रायजो जानानै थाथों थेवबाबो रावबो न'खर गंसेयाव रायजो जानायाबो अराय सम अनलायनानै थानो हाया मालाबा समाव थावजोंबो दावराव जाखायो थिग बेफोरबायदि आरो अरुण स्वर्गियारि आदा नोंखौ जोंनि मा होनदों कलेजनि सार बादि नुलाय लांबायलांनो आदसा नंगौ नामा फंबाय अरुण स्वर्गियारि बहानि जाखो फंबाय कलेजनि सार जानो मोननायफोर दिनैसिम फंबायमोना बेफोरबायदि सासे इउटुबार जागोन जायाखै थेंक इउ स' माच अरुण स्वर्गियारि फंबाय जोबोद जोबोद साबायखर आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय रबि दैमारिया मा होनदों दे ब्रादा दिनैसो फार्स्ट टाइम बाजैखौ नुनाया देखायलाय मा होनदों देखायसै र' वेट खालाम एसे वेट खालाम अननानै एसे नेबाव ब्लेक कब्रा जोंहा मा होनखो आं इन्टारेस्ट नुयोलै आदा नों रायलायनायखौ आदसा नंगौ नामा दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दै गोजोननाय थाबाय बेफोरबायदि सम लानानै फैबाय था आरोना माने आं लाइभ होबा नटिफिकेसन मोनहैबायबा फैबानो जाबाय सम रायलायलायनो हागोन मोजां गाज्रि शेयार खालामलायनांगौ नङा होमबा जोङो दुखु मोनलायना थानानै लाब गैया जों मानसि महरै जोनोम मोनदों जेला मानसि महरै जों रायदावलायनांगोन एदावलायनांगोन जकिं खालामलायनांगोन नांलायनांगौबो खमलायनांगौ सम लानानै नङा होमबा बेफोरबायदिनोसै आरो मानसिनि जिउआव जेम्स सारजों जावजानै एनिथिं एमजे मोनहा मा होनदों गाबफ्रामलायथारदों माथो ब्र जेम्स नङालै जेम्सआलाय माला जावखो आं मिथिया दै जेम्स जावनायखौबा खिन्थु माबायासो जावहरदों खोमदोन ना रोदोम ना मैदोम दाख्लै एस रकिंजों जावलायलायबाय थानाया कन्ट्रभार्सि जाबाय थानाया थादो दे आदा औ दे फंबाय दे गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय नुजाफैनानै सहाय खालामफैनायनि थाखाय हेल्प खालामनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय एबिया जा मा होनदों आदा आं नोंनि मा होनदों सर्ट भिडिअ कमेन्ट हरबायलै आदा नों करियाननि खानाय हाखोलायनाय होननायाव आदसा थेंक इउ फंबाय दे गोजोननाय थाबाय दे दा आं रिप्लाइ खालामगोन माबा मा होनो साबसक्राइब बेक खालामहरगोन आरो ना एन्टिब्र'आ गुवाहाटियाव प्रिन्सिपालसो प्राइभेट स्कुलाव आदसा मानो नङै खोथाखौ जावब्रै हरनो लुबैयो नोंबो सावब्रै हरनो लुबैयो माने न'आ गारा दहाय जावबाय मा होनखो बारा बावाखै आदसा बारा बावाखैमोन आरोना बारा बावाखै होनदों ओमफ्राय जोंहा गेजिनि 15 सेकेन्डआ मा होनदों अरलायनाय गैया दै गाज्रि मोजां मोनलायनाय गैया मोजां गाज्रि गेजेरावनो थानांगौ औ बिदिनो आरोखि हमना ला मोनसे खोथायाव फर एगजामपोल बुंदां नोंथांमोना मालाबा आंखौ बबेबा मोनसे भिडिअनि थाखाय अरहरनोबो हागौ नङा होमबा जावहरनो हागौ नैबे खेथ्रखौ लानानै आं नोंथांमोनजों दुखु जानांगौ बा दिनै नोंथाङा आंनि कमेन्टआव मालाबाफोर गाज्रि हरदोंमोन आरो मोनसे खोथायाव बाट नोंखौ नायनो बाथारला बिगुर मागुर होनहरबाय आरो मोनसे खोथायाव ना कमेन्टआव दिनै आं नोंनि कमेन्टखौ नुनानै हाब साला नों आंखौ दाखालि जावहरदों आं नोंनि कमेन्ट नाया माया नों फैनाङा बेफोरबायदि बुंबा जायाथ' नङा होमबा जों मिलायलायनांगोन थानांगोन बयबो नङा होमबा रायदावलायनांगौ बेनो जोंनि मानसिनि धर्म होननानै बुंनाय जायो कर्तब्य बेनो आरोखि जेम्स सारा जावबाय दानि बावैसो आदसा नंगौ नामा बबे खेथ्रआव बिदि जाखोब्रा एनिथिं एमजेखौ जावदों आरो ना दा मानि खारनाव जावदों बेखौ मिथिया खिन्थु बै मैदोमाबो मैदोमा फेसबुकआवसो जावदों नामा खिन्थु मैदोमनि इउटुबखौ सार्च खालामना नायदोंमोन आं
साबसक्राइबारबो गैथारा बेसा 1K बो गैया 5K बो माबा 500 जनबो गैयामोन खोमा साबसक्राइबारा मैदोमना ओमफ्राय बिनि खेथ्रआवथ' मोनाखै खिन्थु हिनजाव बुरि होननानै जावनाय दं आरो एनिथिं एमजेन हिनजाव बुरिसोथ' होननाय मालाबा ओरैबायदि थोरैबायदि भिडिअबो लाबोनो हागौ ओरै थोरैखौथ' लाबोखांबायानो बिसोरो जाखांबायानो बेफोरबायदि भाइरेला होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय दा फेसबुकआवसो जावदों ना मादों बेखौ मिथिया ओहो र' सोमखोर फैदो जा सोमखोर हाय हेलौ सोमखोर सोर सोमखोर जाखो बहानि जाखो अननानै फोरमायनो हागोन ना आरो माब्रै दङ खबर सबर ओंखामफोर जाखांबाय जाखाङाखै ओमफ्राय दा बे गथ' जोनोम होनायखौ जावनाया मा खेथ्रआव जावखो बेखौ मिथिया खिन्थु 6 मान्थआवनो गथ'खौ जोनोम होदों बा 7 मान्थआव जोनोम होदों होनना बुंदों नैबे खेथ्रखौ आं हमनो हायाखै आं मोजांबो नायनाय जायाखै आरो ना मारैथाय खिन्थु किसुमान खेथ्रआव 6 मान्थ 7 मान्थआवबो गथ'आ जोनोम जायो जाया नङा आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो मिथियोना माने जायो खिन्थु गथ'आ थानाय थायैनि खुनु थिरांथा गैया किसुमानखौ आइसिइउआव दोननो गोनां जायो किसुमाना जोबोद खस्थ'नि गेजेरजों थाङो किसुमाना माने थांनायनिया आसा खम आरो बेफोरबायदि ओमफ्राय फिलिप ब्लक्सआ बिनि उनाव एनिथिं एमजेनि हिनजावाबो जावफिनबाय जेम्स सारखौ जेम्स नङालै मैदोमसो मैदोमखौसो खोमा आं मैदोमखौसो बायदि मोनदों लिंकखौ हरलाय फिलिप आदा ओमफ्राय जा ब्लेक खबरा मानो आं दुनो ओंखारबाय हाय आदा दसे नायबावनोसै होनो थेंक इउ ओमफ्राय जोंहा ब्लेक खबरा बहानि जाखो अननानै फोरमायनो हागोन नामा दुखु मोनाब्ला प्लिज खिन्थु जेम्स सारा मोजांनि थाखायसो बुंदोंमोन आदसा नंगौ नामा नायब्रा नोंनो होनदों आदसा सोरनियाव नायनांगौ जेम्सनियाव ना एनिथिं एमजिनाव ना प्रिथिनियाव आसोल नों बेसे मा होनो लोगोनो आसोल नों बेसे लोगोनो हागोन खिन्थु नों आंजों थाबा सिखारनो मोनो बिदि नङा ओरैल'सो हायो आं ओरैल'सो रियेलाव लोगो हमबा मिथिगोन दा रियेलाव लोगो हमबा ओरैल'सो हायो आं ओमफ्राय फिलिपआ होनदों हरगासिनो र' औ दे एमएमबि ब्लग फैदों जोंहा आंहा ओंखाम संनोसैलै ब्र'नो आदसा दे सं दे सं अरजाया सं आरो जा मिथिबाय संनांगौ जानांगौ मा ओंख्रि संगोनबा ओमफ्राय फिलिप नार्जारि ब्लगआ एमएमबि अखन्दा होनदों फिलिपआ मा होनदों एमएमबि अखन्दा लाइक डान आदसा थेंक इउ अल भिउवार्सफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरनि समावबो नोंथांमोना बे एथ' हरनि समाव नायदो 10:20 जाबाय थेवब्लाबो नोंथांमोना आंखौ अननायनि गेजेरजों सापर्ट होफैदों नङा होमबा दालि बयलारसो ब्र' आदसा थेंक इउ गोथाव बरिया बयेल दा एमएमबि ब्र' बयेल ना खारैखौ लायफाबाय दालिजों बयलारा नों दहाय सानसुआव खारैजों संदोंमोन बेनो खोमा रबि दैमारि ब्रादार फ्रम उदालगुरि मासबाद हिमालया हाजो सेर मासबादनिसो नामा मासबाद बबे जरावलै रबि दैमारि मासबाद मा जायगा मा गामि ओरै हादान एरियायाव ना ओरै मासबाद टाउन खाथियावनो खारदै आदसा खारदैयानो मा दाइलाय खारदैया ना 29 मिनिट जाबाय मोनाबाय नालाय बारा मानसि फैयासै बै माबासोआवनो 4टा 5टासोनो होनो सानदोंमोन मिलायासै टाइमाबो रबि दैमारि मासबादसो आरोना मा गामि नोंलाय होमबाथ' खाथिनिनो माथो जोङो सिमासेनिनोखा ओमफ्राय मिक्सेल टिमुं ब्र' आइ एम फ्रम कार्बि आंलं हा बर' ना मिक्सेल टिमुं बर' ना कार्बि आंलं मा जायगा खनथु जायगा হয় बबा पारिब ना बुंनो हागोन ना कार्बि आंलं मा जायगा रेमब' नार्जारिया मा होनदों
Ranghupati, Ranghupati, Raghava Ram, oh, Pat, Patit, बारा रोंलायलाङालै आं बे समखौ Tapon, Sitaram, Sundar, Bigra, Mega, Syam, मा होनलायनांगौब्रा Syam, मा होनो Ganga, Tulsi, Sala, Salagram, Madra, Girish, Swar, Sitaram, Bogo, मा होनदों Bhagat, Janapriya, Sitaram, Janaki, Ramayana, Sitaram, Jai Jai, मा होनदों Rahab Raja Rambai, औ नांसिगोन आरोना मोजां बुजाबाबो Saurabh Kanojia, hi, hello Saurabh Kanojia, बात ভাত খালা নেকি ভাতটো খোৱা নাই সৌৰভ কলেজীয়া ভাত খোৱা নাই দেই অলপ পিছত খাম কাৰ্বি আচ্ছা কাৰ্বি আপুনি কাৰ্বি না মই কিন্তু কাৰ্বি ভাষা নাজানো দেই মিক্সেল কি বুং আপুনি কাৰ্বি আংলঙৰ হয়তো কিছুমান মানে বড়ো কথা জানে কাৰ্বি আংলঙৰ মানুহবিলাক অসমীয়া জানে না আপুনি কাৰ্বি আংলং কোন জাগা ভাই অলপ ক'ব পাৰিব নেকি দকমকা দেনদাগাদ দবকা লাংহিন আৰু এফালে কি আছিলে কি আছিলে লাংহিন পাৰ হয় কিবা কিবি আছিলে আৰু কি ডিপু আৰু এফালে বকলি কিবা কিবি আছিল আৰু MMB नोंबो खारदै जानाय खाला ब्र उदै सेमनायनि खारदैजों सेमगोन नालाय उदैया माथो माबाजों सेमोनो सदाजों माबा बेसनजों इउआर लेंगुवेज बर' येस माइ लेंगुवेज बर' बर' সৌৰভ কানজিয়া আপোনাৰ কৰপুৰা মই তেজপুৰ ঢেকিয়াজুলিৰ পৰা বৰ্তমান গুৱাহাটীৰ পৰা দি আছো লাইভটো মোৰ অৰিজিনেল ঘৰ বা আমাৰ মাদাৰৰ ঘৰ কাৰ্বি আংলং লাংহিন মণিপুৰ আৰু অসমীয়া আচ্ছা इंग्लिश नाजानाय নহয় ইমান মই জাম্বা মানুহ হয় আৰু মই অসমীয়া নহয় মই বড়ো হয় बड़ो मुझे हिंदी आती है एंड इंग्लिश अच्छा आपको हिंदी और इंग्लिश अच्छा चलो ठीक है हिंदी में बात करो कोई बात नहीं मुझे तो इंग्लिश इतना आता भी नहीं दीपू अच्छा दीपू से है आप ठीक है आप खरबी है तो आपको एसामिस भी मालूम होगा ना आंनाथ' जालालै MMB ब्र आंना देरहाथारबाय उदैया आচ্ছা देरथारबाय उदैया देरथों मिक्सेल दीपू अच्छा थैंक यू सो मच आप दीपू से है अनंत ब्रो कमेंट डिलीट किया यार गेसर किंग जेजा किंग दैमारी नों UPPL ना BJP मा कुइसन लैयो UPPL बो नङा BJP बो नङा BP बो नङा आं जेनेरेल बाबो खिन्थु आंनि कन्टेन्टआ वान साइड बायदि जादों बे सियर नाथाय आंनि बुंनांगौआ बिसोर जे जाय सरकाराव दङ बेखौसो जों बुंगोन दा बायदियाव BP बा सरकाराव फैयोबा जोङो UPPL जानानै BP खौ सोर जावनो गोनां जागोन बा रायजोनि जानानै जेनेरेलि जानानैसो जावनो गोनां जागोन आरोखि बिसो आरोखि आंनि साननाया सोरनिबा थाखाय जानानै बा बबेबा मोनसेनि जानानै सिदा जावबाय थादों बेबो नङा बर्तमान सिगांथाराव फ्रायानो बांसिन आंनि रावा बा आंनि कन्टेन्टफ्रा बांसिन वान साइड बायदि जादोंमोन खिन्थु आं दा एसे चेन्ज खालामनो नाजादों आरो नाजानाया जाफुंखागोन आरोना निस्सय माने होमबा जेनेरेलि जानानै बुंनायखौ आं एसे बारा आइडिया मोना जादोंमोन आरो मोनसे खोथा ओरैबायदि BPMनि समाव आंहा चेनेल होननाय गैयामोन दा आं UPPLनि समावसो चेनेल खुलिनाय जादों नालाय दिनै आं UPPLनि सोमोन्दैसो मिथिगौ BPMनि समाव बोरै जालांखो बेखौ आं मिथिनायबो जायाखैमोन आरो बै समाव आंहा मोनसे खोथा बुंनो थाङोबा मबाइल गिदिरबो गैयामोन बेनो प्रथम मबाइल गिदिर बेयावनो आं चेनेल खुलिखादों आरोना नोंथांमोन हरबाय नायदो एनटि ब्र भिडिअखौ नुखादों दहायनो फैदों नटिफिकेसना नन बिटिआर से
जोङो अच्छा हाँ हम नॉन बीटीआर से हैं खोलोबाय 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 मतलब खुलुमबाय बोला था क्या खोलोबाय हाँ खुलुमबाय है खुलुमबाय थैंक यू रेमबो नार्जारी जनता भेगा रेमबो नार्जारी बोरै बोरै कमेन्ट होबाय थागौ रा होद रोंलालै आं नोंथां सरि नोंथांनि कमेन्टखौ फरायनांगौ स्क्रिनशट मारना लानानैसो उनावसो फराय रिभिउ हरनांगोन गेजिनि गेजिनि नों खिन्थु ओ लोंफेरगोना लोंफेराखै एबार ओ मा होनदों फेलदि एबार फेलदि 18 एबार फेलदि 18 लोगोआव रेस 10,000 आरो 44 आर खौ लोंनो मोनगोना मोनाखै आसोल बुंलाय होद गैया आं बेफोरबायदिखौ गैया ब्र मिथियोना गाज्रिनि गैया बेफोरबायदिया आंनाव रेमबो नार्जारी दिस इज शिव तांडव शिव तांडव मतलब समझ में नहीं आया रे भाई मुझे सच में से आई एम सो सॉरी आई डोंट नो इंग्लिश ओके आं सैथोखौनो बुंखायो डाइरेक्ट लेखा सिदा सिदा आं इंग्लिसआ अनन्तआ सोर जाखो मानो कमेन्ट डिलिट खालामफिनबाय थाखो नोंथाङा जिथु बुंनाय बायदि दुखु दामोन कमेन्ट हराबा हरनाङा नोंथाङा नायनानै थाबाय था आरो नोंथाङा मानि खारनाव कमेन्ट हरदों आरो मानो दानफिनदों आं मिथिया नोंथाङा मोजां हर गाज्रि हर बे नोंथांनि सायाव आंहा बेखौ बुंनांगौ दरकार गैया नोंथाङा जिथु गाज्रि रावजों कमेन्ट हरदोंबा आं ओरैनो नायनानैल' सिरि थागोन नोंथांखौ जेबो बुङा नोंथाङा हरनो हागोन जेबो नङा गेसेकिं दैमारि जुदि 12 पास जानाय सेंग्राया राजनितिकनि खोथा बुंबा गाज्रि सानगोन नामा मोनसे मानसिफोरा 12 पास जानाय सेंग्राया राजनितिनि खोथा बुंबा गाज्रि मोनगोन नामा मानसिफोरा 12 पास जानायानो जा एम ए बि ए मास्टार 8 जानायानो जा राजनितिनि खोथा बुंग्राया बुंखागोन बा आरो जायफोरा गाज्रि मोनग्रा सोरबा लेखा रोंनायानो जा रोङियानो जा गाज्रि मोनग्राया मोनखायो मानोना जोंनि आसिया थाइबा आसियानो समान नङाब्ला नङा होमबा मारैथो जों हाजार हाजार माने लाख लाख सुबुंफोर दङ जोंनि गोसोआ सोर साबेसेना बहाथो समान जानो नङा होमबा थिग बिदिनो आरो मिक्सेल टिमु इनकाम जाबाय जाथ'वाखै अभी नहीं खाया खाने वाला है अभी खाएगा रुको थोड़ा बाद में अनन्त ब्र प्रमद बर'खौ रायाखै ना मा दिनै गैथ'वा फंबाय रायनाय जाथ'वाखै रायगोन र' गोरोन्थि मोनबा गोरोन्थि मोनाबालाय माथो रायनो मा ओरैनो रायबाय थानानैबो जाया सम लानानै रायनो गोनां जायो सम लानानै बाख्नायनो गोनां जायो गोरोबोजों बाख्नायबाबो जों सायाव रायनो गोनां जायो मानो होनबा जाहाथे मावनो गोनां थानाय आद्रा खामानिफोरखौ मावफुंनानै होयो खिन्थु बिथांमोना जोंफोरबायदि रावखौथ' खोनासंगोन बे नंखाया आरो जोंफोरनि भिडिअखौ नायगोन बेबोथ' नंखाया बे सियरखा आं डाइरेक्ट बुंनो हाखायो जोंफोरनि भिडिअखौ बिथांमोन बायदिया नाया खिन्थु थांनो गोनां दं बिथांनाव बे साननैसो गेजेराव थांनाय जागोन नोंथांमोननो थांनाय जायोबा देखायगोन नुगोन नोंथांमोना आं थांनायखौ बिथांजों लोगो हमनांगौ दङ खाथियावनो जाखायो आं थानायनिफ्राय जास्ट 80 रुपिस गारि भारा आरोना 80 थाखा गारि भारा थांगोन न'सिम 100 थाखा खारनो हागौ दै 100 थाखा खारनांगौ नैबे आंनि रुमनिफ्राय जों इउ पि पि एल बो नङा बि पि एफ बो नङा नन बिटिआरसो जोङो बेनोखा जोंहा सनितपुरनि मानसियालाय बोरैथो इउ पि पि एल बो जानो बोरैथो बि पि एफ बो जानो खारन जानोबो हानाय जों वान साइड मोनसे खोथायाव बुंनो थाङोबा फैग्रोथों जोंनियाव बबेथिं जोंखौ बबे सरकारा सापर्ट होयो अनो जों बिथिं जानानै खोथाखौ बुंगोन आरोखि नङा होमबा बि पि एफ आव अनफैयोबा जों बि पि एफ नि जानानै इउ पि पि एल खौ रायनो हागोन आरो इउ पि पि एल आ जोंखौ अनफैयोबा इउ पि पि एल नि जानानै जों बि पि एफ खौ रायगोन बेफोरबायदि आरोखि मोनसे खोथायाव जास्ट जोंनो खामानिखौल'सो नांगौ जोङो जेथिं जाय सरकारनिफ्राय अननायखौ मोनगोन आरो जोंनि बर' समाजनि खामानिखौ मावफुंना होगोन जोंनि बर'फोरनि जेंनाखौ फोजोबनो नाजागोन जेरै दासिमबो जोंहा एबसुआनो जा एन डि बि आनो जा बिथांमोना दिनैसिमबो एक्स ग्रेसियानि मोननांगौ मोन्थायखौ मोनाखै नङा होमबा मार्टियार न'खरनि सुबुंफ्रा मोननांगौ अनसुंथाइफोरखौ मोनाखै साख्रि बाख्रि मोननांगौमोन बिथांमोना दासिम मोनाखै एन डि बि आनो जा एबसुआनो जा दै बेयाव माने बबेबा मोनसे हानजाखौल' बा पार्टिखौल' बुंना लाब गैया एन डि बि आ मोनाखै बा एबसुआ मोनाखै बेखौल' बुंना लाब गैया मोननै पार्टिया मोनाखै आरो
दिनैसिमबो हारिनि थाखाय जिउ बावबोनाय सोमावसारबोनाय बिथांमोन एनडिएफबि नि सुबुंफ्रा अर्थात जोंनि सारमोन जोंखौ मोनसे समाव दैदेनबोनाय बिथांमोना दासिमबो माने सरखार फालनिफ्राय दासिमबो नायसनजायाखै जाखिनि मोननांगौ मोनदों किसुमाना जायफोर खोथा मोनसे बुंनाय बायदि जायो सोरबाफोर दंफैबा दुखु नामोन अरिजिनेल नङैफ्रा मोनदों मेन अरिजिनेल ट्रेनार बिथांमोन बेफोरबायदियासो मोनाखै आरोना बेफोरबायदि जानानै दङ रेमबो नार्जारी दोस्तों लड़कियों से प्रेम मत करो और लोग धोखा देता है भगवान राम से प्रेम करो वो सच्चा रास्ता दिखाएगा हाँ सही बात वो तो सही बात है लेकिन रेमबो नोंथाङाथ' बर'सो मा होननानै हिन्दीनि कमेन्ट खालामबाय थाखो नोंथां बायाराम नार्जारी एसे डायलग होदो ब्रादार औ जागोन दे ओइलायथो जुनबायखे नैबे जुनबायखेनिसो दै बे फटकआ लोगोफोर बै जुनबायखे लिरनाय नुदों ना जुनबायखे हाब सोर एलबि होनो होदोंलै नोंखौ सालथे नोंनि टाइमसोमोन ना सालथे गोसो जादोंलां सालथे दिनै मानोबा भिडिअबो होनाय जायाखै दिनै नैबेनिसो नैबे जुनबायखेनिसो दै नैबे वाइफआ माने आंजों थाफानाय जाय आइजो नङा होमबा नैबे आंजों थाफानाया तामिलाव नैबे जुनबायखेनिसो जोंहा कुक इटिं 1L थाङोसै साबसक्राइबारा कुक इटिं सार्च खालामनानै नायबा मोनगोन कुक इटिं आरोना ओमफ्राय गेजिनिया जामा फुल देयारकिं जागोन दा सानैजों लोगो मोनबा औ जायो फंबाय बा ब्र जेबो नङा सोलियो आं मा होनदों खासियावसो भट होयो हाय आदा जेबो नङा जाय जेराव गोसो बेयाव होबानो जाबाय अरजाया नङा होमबा जोंनि गोसो बियो नङा होमबा खुदनि गोसो भटआ जों जायखौ मोजां मोनो बिदिनो होगोन मोनसे खोथायाव ओरैबायदि सानोलै जोंखौ जुदि इउपिपिएलआबो नायाबा बिपिएफआबो नायाबा बर'निनो पलिटिकेल थासेयाव जोङो मोननै राजखान्थिजोंबो बा मोननै सरकारजोंबो जों नायजायाब्ला गोरबोआव दुखु मोनखाङो जेराव मेराव नांला बंसा होलाबायनो गोसो जायो नङा होमबा आरो किसुमानाथ' हैया किसुमानाथ' हैनायानो नङा आरो हैखायाबो बेफोरबायदि दं आरो गुबुन जाथिखौबो देरहोआ आरो जों बर'खौबो देरहोआ बेबायदि दं आरो गेरसिं दैमारि मा होनो राजनितिकआव लादोब्रा आंखौ बे नों जा पार्टियाव दोन गय मा होनो फिसा फिनला कन्ट्राक्ट नांगौ आदसा राजनितिकआव ना राजनितिकखौ लादों माने आं खुद निजानो राजनितिकनि नङा मारै आं नोंथांखौ राजनितिकखौ लानानै नङा होमबा बेफोरबायदि आरोखि फैसानि टेनसन दाला आंथ' बेखौ मिथियालै ब्र नाथाय जेब्लासिम एनडिएफबिफोरखौ बख'ना होआ अब्लासिम बखिबाय थानाय जागोन जिखियानो सरखार सलाया मानो एनटि ब्र'नि चेनेलाव बेथ' सियरखा जेब्लासिम एनडिएफबिफोरनि साननाय हनायखौ फुरा खालामा फुराखौथ' आं साननाय हनाय फुराखौथ' आं बुंजोबनो थाङा साफ्रोमनिबो माबाखौ जोङो गांनाय उखैनायखौ जों फुरा खालामनो हायो बे नङा नाथाय बिथांमोना जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौ नैबे आंनि जोबथा थांखि आरोना बिथांमोना जुदि जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैबानो आङो बबेबा मोनसे सरकारखौ जावनाय रायनायखौनो थाल्ला गारगोन नांगौबा आं पलिटिकेल निउसखौनो लाबोआ आरोखि पलिटिकेलनि सोमोन्दैनो आं भिडिअ लाबोआ बेबायदि खालामगोन आरो एसामिस জানো নে ইয়েস মই জানো মই বড়ো মানুহ হয় অসমৰে হয় উকা দেৱী কওকচোন ৱেলকাম মোৰ লাইভ ষ্ট্ৰীম আপুনি ক'ৰ পৰা চাই আছে মোৰ লাইভটো জানে বাইদেউ হয় না ভণ্টি হয় না দাদা যিকোনো কিবা এটা সন্মান লৈছো নকনা বেয়া নাপাবি एसामिस जानो ने दादा हय जानो जोंसार अफिसियेल हेलौ होनदों हेलौ जोंसार मारै आइ लुक डिबि वर्मा हेलौ आई लुक डिबी वर्मा जय श्री राम आंटी तो नहीं है मैं बोलने से अंकल बोल सकते हैं मुझे आंटी तो नहीं एलबी हाय हेलो एलबी
जुनबायखे लाइक होबाय हाय आं आदसा थेंक इउ बेवाइफोर थेंक इउ बेवाइसो ना सालथेसो जाखो थेवबो बेवाइनि नाम लाबायलां बेवाइफोर थेंक इउ गोजोननाय थाबाय जोंसार अफिसियेल लाइक होनोसैलां सार थेंक इउ जोंसार अफिसियेल सार माब्रै ओंखामफोर जाबाय जायाखै खबर सबर मोजां ना फिलिप ब्लग मा होनो थोद रामा मा होनदों हिनजावनि थाखायसो लंकाखौ सावदों आदसा आरो इसोर जानानै हिनजावनि दावहासो खालामदों आदसा आं बेखौ मिथियालै निरन्जन मेस उन्दुदो ब्र उन्दुनोसै उन्दुनो माने ओंखामखौनो जाथ'वाखै र' ओंखामखौनो जाथ'वाखै ब्र निरन्जन ओमफ्राय जोंहा जिबि बर' फैदों हा जिएमसो सरि दै जिएम आदा आंनि चेनेलखौबो साब खालामना हो आदा मा होनदों जिएम बर' आदसा फंबाय मोनसे खामानि माव सर्ट भिडिअ'आवनो जा बा लं भिडिअ'आवनो जा मोनसे कमेन्ट खालामना दोनहर दै मोनसे कमेन्ट खालामना दोनहर साबधान बेफोरबायदि हरबानो जाबाय आरो साबधान होमबाना आं मिथिगोन आरो ना साबधान हरबानो जाबाय अब्लाना आं नायगोन दा रिटार्न खालामगोन लाइभखौ दोनखांनायनि उनाव दे अननानै ओमफ्राय जोंसार अफिसियेला मा होनो सोर दंब्रा होनदों आरो ना दङ बेफोर गोदान गोदान फ्राय गोदान मानसिफोर दङ माने बर्थमान गोदान गोदान दङ आरो ना जोंसार जोनबायखे मोजां हो माजों मन'खो मा संखो ओंख्रिया मा ओंख्रिथाय ओंख्रिखौ आं मोजां मिथिया खिन्थु टमेट'जों मा होनो बयलारनि आमाय थुखुल ना मा होनो ओमफ्राय बिखा थारमाने कसकस आरो कलिजा होनो नङा होमबा हारसायाव आमाय थुखुल आरो बिखा होनो जों बर'आव नैबे आरो एवबाय ओमफ्राय गेजिनिया मा होनदों खिन्थु नोंखौ वाइ निफ्रायसो नायनाय जादों आसोल नोंनि भिडिअ'खौ थेंक इउ जोबोर गोजोननाय थाबाय दुखुफोर मोननाय दंबा दुखु मोनलायनांला गोरबोखौ लानाङा थफ्ला मोननानै बावगारलांबानो जाबाय आरो ना दान्दिसे समनि होननानै सानना लाबानो जाबाय बेबायदि ओमफ्राय जोंहा जोंसार अफिसियेला राजनितिनि खोथा बुंजाया ब्र खर' गुदुं जायो बेनो ब्र उफाय गैया हनै जोंहा मा होनो भिवार्सआनो बेनि सोमोन्दै कमेन्ट खालामहरदोंबा आंथ' फरायनो गोनां जागोन नङा होमबा माथो खालामनो आरो उफाय गैया आंनि फारसेनिफ्रायथ' ओंखाराखै जोंसार अफिसियेल ब्र एनडिबिनि केस NIA निफ्राय रेहाय हागोन आंहा फोथायनाय दं औ थेंक इउ ब्र बेफोरबायदि जायोब्लाथ' जोबोद साबायखर आरो गोजोननाय बावगोन आरो फोथायजागोन नङा होमबा बिथांमोना बिथांमोननि थाखाय खामानिखौ मावनानै साक्सेस खालामनो हागोन बे बिथांमोनानो अरायसम रायजो राजानि अनसुंथाइ मोनगोन आरो अननायखौ मोनगोन लोगोसे फोथायजागोन आरो रोजा रोजा फोथायजागोन गोसो गोरबोआव नाम थालांगोन बयनिबो गोरबोआव बिथांमोनहा उमुखा थुलुंगाखौमोनहा बिथांमोननि सरखार सालायनायाव बिथांमोना गबोदों आरो बिथांमोना नाजादों बेफोरबायदिखौनो नाम मोनगोन आरोखि सालथे मा होनो थास बिबारखौ थास' बिबारखौ हमनो हायाखै नामा थास' बिबारखौ हमनो माने आं मिथियालै सालथे है बेफोरो आंनि थाखाय माबा नङा सालथे हमनो हानाय हायिखौ मिथियालै हमबा हमथों हमाबा थाथों जोंहा बे खबरा मा होनो जिखुनु जाया मानो जोंनि एक्स एनडिबि फोरा जेसेबां जेलाव थाब गनांगौ थाब गनांगौ जाय बर' हारिनि जै आदसा जै बर' हारिनि औ जै नंगौ सियर जेसेबांनो थाब गगोन एसेबांनो मोजां जागोन आरो जाय सरखार सालायनाय समाव गगोन बै बिथांमोनानो मान सनमानखौ मोनगोन आरो बर' रायजो राजानि जिएम बर' जागोन आदा औ थेंक इउ ओमफ्राय दयाराम नार्जारि मा ओंख्रि संदोंब्रा आब' ओंख्रिया मा ओंख्रिथाय हा ओंख्रि गैया ओंख्रि गैयानोलै लोगोफोर बे दहाय आं खिन्थानायानो जागोन होनबा बयलार बेदरजों माबायानो टमेट'आनो भाजा बायदियानो सोरनो फ्रेन्ड नांगौ आंनि चेनेलखौ साब खालामना कमेन्ट खालामना दोन आदसा दे जेब्ला NIA केसआ स्टेटआव हगारना होबोगोन डियार नाब्लास सारजों लोगोसे गासैबो गगोन आं सानो औ नंगौ सियर ओमफ्राय अनजालु नार्जारि फैदों खबरा माबोरै नोंथां खबरा मोजां अनजालु नोंथांनिया माबोरै दङ वेलकाम नोंथां गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव बे हरनि समाव नुजाफैनो हानायनि थाखाय
नोंथांमोना उन्दुनांगौ टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोना आंनि बे लाइभआव फेस लाइभ स्ट'र नुजाफैदों आरो नोंथांमोना आंखौ सापर्ट होफैदों नोंथांमोना राइडआव फैदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर दै गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसेबाव बावहरग्रोनाय जाबाय नोंथांमोनसिम जों सार अफिसियेला NIA केसआ स्टेटआव फैफिनसिगोन ब्र आदसा बिदिब्लाथ' जोबोर मोजांनि बाथ्रा स्टेटआव फैफिनोबा जोबोर मोजां बाथ्रा ओमफ्राय फिलिप नार्जारिया मा होनदों थाबोबाय नायफिन माखौब्रा कमेन्टआ सोरनो मा होनदों फुराखौ नाङा जोंनो थानाय जेलनि नाथाय जेलनिफ्राय बख'जोबबानो जाबाय जै बर' हारिनि औ नंगौ नंगौ सियर बेनो आरो नाइस आदा जोंहा मा होनो BS क्रेसन बड' फैदों BS क्रेसन बड' नाइस आदा थेंक इउ फंबायसोना नानिसाखौ ओइ माबासो खोमा ना जोंहा नानिसो जानो हागौ बाक्सानिफ्राय नामाथाय BS नुनाय बायदि मोनबाय थादों आङो लाइभआव हाबदों नामा गेजेर गेजेर माबाजों नन बिटिआरजों बा धनि नार्जारि बा बेजोंनो हाबदोंमोन खोमा बेजोंबो ने ओमफ्राय गेजिमि एसआ मा होनो जागोन दे जों थैब्लाबो जेबो मोना होनबाबो बिदि जाला माला मा होनखो जानला माला बुंला आसोल नोंखौबो गाज्रि मोनाखै जों बे YBY जोंनो खार बायबाय आं स्करपिय दे मोजांनि बाथ्रा ब्र जोबोद साबायखर नोंथांनिसिम नोंथाङा दिनै YBY आव हाबनानै बेसिम मोनफैनो हानायनि थाखाय बा बे रेंकसिम नोंथाङा मोनफैनानै मोननांगौ प्राइजफोरखौ बा जिनाखि माबासिम रेंकसिम बा जि लेभेलसिम मोनहैनानै बे मोनथायखौ मोननो हादों बिनि थाखाय कंग्रेसुलेसन नोंथांनिसिम आं उन्दुबाय सालथेबाय अके सालथे गुड नाइट उन्दुदो दे ओमफ्राय जों सार अफिसियेला माने स्टेटआव फैबानो गासैबो XNDB-या गजोबगोन आं सानो लोगोफोर थेंक इउ जानांगौसो गनांगौसो जोबोर मोजां मा ओंख्रि नार्जारि चेनेल नामालाय नोंनि चेनेलाथ' बे नङामोनलै मैयाथ' नों बेलेग माबासो फैदोंबा कमेन्ट हरदोंमोन खोमा नों आंनि भिडिअआव मा ओंख्रि जाखो नार्जारिथ' नङामोन फंबाय नोंनि फट'खौ नायनाय बिदि नङामोन आरोना लाइक देन थेंक इउ स' माच फंबाय जिखियानो जाया मानो थेवब्लाबो आंनि लाइभआव नुजाफैनानै अननाय होफैदों सापर्ट होफैदों आंखौ रोजा रोजा साबायखर गासैनिसिम बड'लेण्ड मोनो मोना बेफोर उननि बाथ्रा जेलनिफ्रायल' बख'नांगौ जोंनि बिर जोहोलावफोरखौ येस बे जोंनि थांखि आरो बे जोंनि मिजिं आंहाबो बेनोखा बड'लेण्डनि थाखाय गोनांथि जायोब्ला जोंहा एबसुआनो जा ADB-आनो जा अल बर' रायजो राजाफ्रानो सोमावसारफिनखागोन मोनसे समाव टारगेट दङ दायो फ्रिदम लाथ'दों नङा होमबा रेस्ट लाथ'दों बिनि थाखाय सानसे समाव जिथु बे जा बिटिआर एकर्डनि गेजेरजों मावफुंनांगौ खामानिफोरा मावफुंजायाबा मोननांगौ मोन्थायफोरखौ मोनफुंजोबाब्ला मोनसे समाव जोंनि बर' हारिया निस्सय जांख्रिफिनखागोन बा जानजि खाफ्राफिनखागोन निस्सयखा सोर NIA-निफ्राय रेहाय मोनजानो लुबैयो सारमोन NIA-निफ्राय रेहाय जाबानोखि बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हाबाय बे कम्पालसरिखा बेनो जानानै दं बिथांमोननि थाखाय जांख्ला मोनसे दै माने थाला साबि बे NIA-यानो थाला साबिखौ NDB-फोरनि केसखौ थाला मारनानै दोनदों बे NIA केसा खिन्थु जोब्बानोखि मथा मथि बिथांमोननि केसा गबोबाय आरो उन्दुजाबबाय होननानै जों साननो गोनांखा आरो बे सिदा खोथाखा ओमफ्राय गेजिनि जागोन थेंक्स इउ आसोल थेंक इउ मा ओंख्रि जाखो प्रमद माने बुजियासै मा ओंख्रि नार्जारि प्रमद माने बुजिनो मोनासै आङो सब गाइसफोर अननानै नैबे 6 मिनिटखौ थानानै हरथारदो 6 मिनिटखौ ने 1 आवार्स खालामनोसै नङा होमबा अननानै सापर्ट खालामहरदो बे 6 मिनिटखौ आदसा नोंथांमोन बबेनिफ्राय फैखो नोंथांमोना आंनि लाइभआव अननानै फोरमायनो हागोन ना सोर बबे जायगानिफ्राय आरो जायफोर रङिया आरो ओरै हरिसिंगा उदालगुरि बे मोनथाम जायगानि मानसिफोरबाथ' नैबे बे सप्तायाव नङाबाबो नेक्स्ट सप्तायाव आं थांगासिनो दङ बिथिंजाय नोंथांमोना लोगो हमनो गोसो दंबा सोरबाफोर लोगो हमलायनो हागोन फेस टु फेस सावरायलायनो हागोन आरोखि जोंनि फि बर'आ नाथाय गादि सेजानो गिनानै बिर जोहोलाव
फोरखौ बिर जोहोलावफोरखौ जेबो राहा लामा लायाखै। लायाखैबोथ' होननानै बुंनो हाला, लादोंबोदां, नाजादोंदां बिथाङाबो, खिन्थु सिंजों सिं मावदों जानांगौ बा सिं सिं मावगासिनो जानो हागौ। नाथाय जोंनि नुनायाव बा नोजोराव खोलैयाखै जानांगौ। दा मावनायनि सोर मावनायनि गेजेरजों बिथांमोना जुदि गबोयोब्ला मोजांनि बाथ्रा आरोखि। दा नाजाथाराखैबो होननानै बुंनो हाया, नाजादों जानांगौ। नाजाया नङा, निस्सय एसेबाबो नाजागोन, मानोथो नाजायालासिनो थानो। NIE स्टेटआव फैबानो गासैबो गजोबगोन सारमोन, आंनि बुजिनाया। औ, गयोब्लाथ' मोजां। जोंसार अफिसियेल, आं चिरांनिफ्राय नोंथांखौ मिथिखाबाय आरो नोंथांखौ जोंसार अफिसियेल नोंथां ब्र'खौ मिथिखायो, फिलिप ब्र'खौ मिथिखायो आरो सोर सोर दङमोन जोंहा, बाखि JDMB मोन थांबाय। JDMB बिथाङा क'क्राझारनिफ्रायमोन, बि बसुमतारी फैदोंमोन, बिथाङा चिरांनिफ्रायमोन, बङाइगावनिफ्राय। बङाइगाव चिरां गोलैयो ना मायोथाय? एक्सुवेलि बङाइयाबो खावसे चिराङाव खावसे बङाइयाव दं नामा? गुथाल बसुमतारी फैदों, ब्लेक कब्रा। गुथाल बसुमतारीयानो ब्लेक कब्रा नामा? दुखु जादों आं ओरैसै, हिनजाव नांगौ ओरैसै। बेथ' सालथे मा जाखो नोंहालाय, मानि दुखु? बहा खारखो सालथे? बेवाइफ्रा बहा खारखो? मानि दुखु जाखो नोंहालाय? जोंसार आंबो लुबैयो एक्स NDB फोरनि रेहाय जानांगौ। औ, नंगौ नंगौ, सियर। बयबो लुगैयो, बयबो लुगैयो, मानो लुगैया जानो। फिलिपआ माने जुदि बिर जोहोलावफोरा जेलनिफ्राय गबोयो अब्ला आंबो साख्रि थाख्रि गारना खारबोगोन। बरिया थांखि, खारबोथारनांगोन खिन्थु फिलिप ब्र'। अरुणाचलनि साख्रिखौ गारनांगोन, मिथिबायना? गुथाल बसुमतारी, आदा आलफ्रेडआसो, आदा आलफ्रेडआसो माने बुजियासै गुथाल बसुमतारी, आलफ्रेडआ मा जाखो? आदा आलफ्रेडआसो, बुजि मोनासै आङो मोजाङै, अननानै एसे फोरमायनो हागोन ना गुथाल बसुमतारी? फिलिप नार्जारी, हेलौ, हिनजाव नांगौ आंनो ओरै। र' आंनि थैनि सानै बिदा जिउ जोब्बाय ब्र'। आदसा आदसा, NDB नि मुङै ना? बा NDB आव बाहागो लानानै NDB नि जानानै बा NDB आफादाव थानानै हारिनि समाजनि खामानि मावनायनि थाखाय बा हारिनि थाखाय जांख्रिखांनायाव जिउ बावनो गोनां जाबाय, नङा होमबा नोंसार? मा जाबावगोन बे संसाराव। गोबां रोजा रोजा बर' सुबुंफोरनि जिउ खहा जालांबाय। फिलिप नार्जारी, नों सिन्था दाजा, मा होनदों? थारैनो 100% थारैनो जाफुंहोगोन। आदसा, थेंक इउ, थेंक इउ। थांखि थानांगौ बिदिनो बयहाबो मोनफा मोनफा। उन्दुनो ओंखारला आं, जोंसार अफिसियेल ओरैसै। आदसा, स' गाइस नट अनलि 2 minutes, अननानै प्लिज सोर सोर बबेनिफ्राय नायदों आंनि लाइभखौ फोरमायदो। जाहा गेजिमिं ना मामोन ब्र'? YBY ब्र', थांखोना माखो? आरो ब्लेक कब्राया थांखोना माखो? दे, जोंसार, थै सार जामारा, मा होनदों? लेथन सारमोन खोमा ना? जोंसार सार लेथन सार लिरदोंमोन ना? थै सोर जामारा, लेथन सार, औ औ। लेथन सारना जामारालै फाग्लाद्राय बिना। नोंबो रेलवेनि साख्रिखौ गारनांसिगोनसो लेथन सार, जानांला नङाबा। जोंनो हगार, मा गाव गावल' जाबाय थानाय नङा होमबा जोंसार? जोंसार ब्र', गावसोरल' साख्रि मावो गावसोर। फिलिप ब्र'आ, ओमफ्राय लेथन सारा, लेथन सालथे आरो फिलिप ब्र', नोंसोर जोंखौबो नायदोब्रा अननानै। बारा नाङाना, बोसोरसे बोसोरसेल' हगारनाङा नोंसिनि साख्रिखौ। थै गावसोरल' थार।
लेथन सार जायालै होनदों गावसोरल' थारलै जोंखौबो जानांगौरा औरा सार होनदों औ नङाबा माथो जोंखौबो सान्स होनांगौरा मारै गावसोरल' एथ'ग्राब सुबिदा नागिरो नङा होमबा फाग्लासो जागोन गावसोरल' साख्रि दरमाहा जानो सानबा बोरै जानो नांगौबा नोंसोर आदाखौ जाखाबायथ' आदाखौ जोंनो हगारदोब्रा आदि हिसाबैबाबो समान समान रानगोन ना दरमाहाफोरखौ आरो इनि सायाव देनां नोंसोर पेनसन मोनजाबावगोन नङा होमबा नोंसोरबो अनलायनांगौ फिलिपब्र' आरो लेथन सालथे मारै गावसोरनि उदैखौल' नायथारोलै बिसोरो जों दा बायदियाव नोंसिनि जायगायाव साख्रिखौ मोननाय मोनब्लाना हैद टेनसन खालामनो नाङा नोंसोरो औ सारमोन नोंसोरनि साख्रिखौ जोंनो हगारनो हो जोंहा होनो रोङासै सारमोन रां गैयैनि औब्रा नोंखागौ दा अनलायलायदो एसे रानलायनांगौ नङा होमबा गावजों गावलाय आरो बर'जों बर' होनदों आरो गासैनिसिमबो आंनि भिउवार्स लोगोरि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बे हरनि समाव नोंथांमोना दिनै फैनानै जे आंखौ हाजासे सापर्ट होफैदों मदद होफैदों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर फिलिपआ माने एनडिबि फोरनि थाखाय जिउ बावसोमबोनानै दिनैसिम न'खरफोरानो थेर बेथेर जानानै आलाय सिलाय जाना दङ माथो होनबावनो आरो बिदिनोसै फर एगजामपल मोनसे खोथा बुंनो थाङोबा आंखौनो बुंना लायो आं मोनसे खोथा जों जानांगौ जों ट्रेनार नङा जों बेफोरखौ रायज्लायजाबाय थाया नङा होमबा जों पार्सनेल मालाबा रायज्लायगोन मोनसे खोथा आदा मा खालामदों इमान रातिनो ओइ अजय सिंगार आं नै लाइभ होदों फंबाय नोंथांमोनजोंनो मोजां गाज्रि सावरायदों बिदिनो दुखु दाहा इन्जय खालामदों माथो होननो नङा होमबा टेनसनाव थाबाय थाबाबो जाया मानसिया अराय सम जोंहा गैयाना लोगो लानो हायासै ना ब्र' औलै बेनो ना साख्रि ना बाख्रि बिदिनो जाहैबाय मोना नङा मोनदोंमोन आङो मिथिबायना कुवालिफाइड नङाब्लाबो मोननै साख्रि मोनदोंमोन आं खिन्थु खुद आं गावनो गारदों मावाखै दा आंनि गोरोन्थिखौ आं दासो हमनो हादों आरोखि दासो बुजिना मोनदों आं गावनि खामानिखौ आंनो दाना लादों होननाय बेनो आरो गाव गावनि खाफालखौ गाव गावनो जानानै लायो होननाय बेनो जाहैबाय माने बेनो आरोखि जोबथा गोरोन्थिया आसाम रायफलाव लोगोसे हुनगाराव मोनदोंमोन आङो बेखार खालामना लादों जोंहानि न'खरा आलाय सिलाय दिनैसिम हारिनि थाखाय हेफाजाब होबोनानै थारमाने ना हेफाजाब होबोनानै अरजाया ब्र' हारिनि थाखाय नोंथांनि न'खरा मदद होनानै बा सोरखौबा सहाय होबोनानै नोंथांनि न'खरा आलाय सिलाय जादोंबाबो निस्सय सानसे समाव नोंथांनि न'खरा जोंखांफिनगोन इसोर दङ नङा होमबा इसोरा नाहरगोन सानसे समाव नोंथांमोननि नाजानायजों इसोरनिखौ फोथायनाय लाखिनायजों लोगोसे सानसे समाव जाफुंफिनगोन आरोना नोंथांमोननि न'खरनि नाजानायफ्रा दाथ' गोबां दंमोन लाइभआव मानसिफ्रा बहा बहानिफ्राय जाखोमोन आंनि भिउवार्सफ्रा अननानै सारमोन आंनि बिदा सानै गोमाबाय ब्र' आदसा आं ओंखाम जानोसैमोनलै ब्र'मोन दोनथ'नांगौ ना बले दोनालासिनो बिदिनो लाइभनि गेजेरजों ओंखाम जानांगौथाय नोंसोर कमेन्ट खालामहरदो नोंथांमोननि अननायनि सायाव जासिगोन नोंथांमोना जिथु थाबावनो लुुबैदोंबा सावरायबावनो लुुबैदोंबा बे बिब्दिनो आङो ओंखाम जानाय फासेनो नोंथांमोनजों सावरायलायबावनोसै आरो जिथु सावरायथ'लाब्ला लाखिनोसै नङा होमबा आं दाबो गोसोखाङो बै समखौ जेब्ला बिदा सानै गोमानायखौ बयनिबो जिउआव गोसोखांगोन नोंथ' आरो गावनिनो बिदा असेयानो जाबा न'खरनि जाथि खुरमा भाय बाहागियानो जा बेखौथ' गोजाननि बाथ्रा नोंथांमोनावथ' जोबथा दुखु दङ 100आव 100 टेन नङा होमबा नाथाय मालायनि थाखायनो गुबुनफोरनि थाखायनो दिनै
माखासे जोंहा बर' सुबुंफ्रा गोबां दुखु जानानै दङ जिंगासिनानै दङ नङा होमबा बेफोरबायदि आरो स' लाखिलायनोसै होमबा दै आं ओंखाम जानोसै गोबावबो जाबाय 1 hour 5 minutes जाहैबाय दुखु दा मोनलायसै बे हरनि समाव नोंथांमोना आंखौ फैनानै जोबोद जोबोद मदद होफैदों हेफाजाब होफैदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदोबो खुमारि खाथानि साहा मा होनदों बगाजुलि साहा बगाजुलि आमलायगुरि गामियाव थानायाव एबसु पिटिसिनि दावहायाव आफाया जेल जानानै बेसेबां आलाय सिलाय जाबोनांदों जोङो मा होनदों उन्दै समावनो आदसा बिदा सानैया बर' हारिनि थाखाय जिउ गोमाबाय माथो होनबावनो इसोरनि लिलायानो बेनोमोन खोमा बिथांमोननि जिउखौ बेखिनिसिमल' लिरना हरखादोंमोन खोमा नङा होमबा बिथांमोनहा बेखिनिसिमल' बे संसाराव थांनानै थानो थाखाय राइट्स दंखायोमोन खोमा बेखायनो इसोरा बिथांमोननि खाफालखौ बा भाग्यखौ दानखे हरनो हादिया बा बासायहरनो हादिया बिदि होननानै जों बुंनो गोनां जासै नङाब्ला किसुमाना मानो होनना बुङोब्ला एसेबां गिदिर गिदिर जाथायफोरजों हरखाबै जाब्रबथाय जाथाय बा लं टाइम जानाय जाथायफोरनि गेजेरजोंबाबो बारग'बोनानै दिनैसिमबो दङ बेफोरबायदि होननानैसो जों साननानै लानांसिगोन आरो खाफालनि खोथा होननानै आरोबाव दिनैसिम बर' हारिनि गोजोननाय मा होनखो नुवासै गोजोन नुवासै बेनो ब्र' बेयो नोंनि फोलेरा बिर हारिनि होना साना लाबाय सारमोन औ नंगौ बिदिनो होननानै सानना लानांसिगोन माबा ओंखाम जानोसैलै लोगोफोर दुखु दा मोनसै मिथिबायना होद ओंख्रि दं माथो ओंख्रि गैया होननाया जोसा बहल दंलायथारो जोसा बहलजों सयाबिन आंबो सासे बिर हारिनि होनना सानना लाबाय औ थिग ब्र' बिसोरनि जिउआ आलो गोजोन थाहैथोंसै सोरगोआव औ नंगौ ब्र' बेखौ दोनथ'नोसै औ आं गुवाहाटि थांगासिनो दे सार औ माब्ला फैगोन खै थारिखआव होनदोंमोन खै थारिखआव फैगोन होनदोंमोन नोंसोर आं जाबाय थानो नोंथांमोनहाबो जाजोब्बायबा नङा होमबा कुमार गामसो फैदोंमोन जोंहा माखौ रां आदा बुजासै फंबाय दिप कुमार फंबाय बुजासै माखौ रां आदा जोंसारा मा होनो 21 आगष्ट आदसा 21 आगष्टआव ना दे फै दे खबर हरबानो जाबाय सम मोनोबा मिलायलायोबा थानाय जायोबा लोगो मोनलायलायगोन जाग्रोबा अखन्दा ओरैसो ओमफ्राय जोंसारा मा होनदों आंबो हरदो ब्र' नै जाफै ब्र' माबाजों जोसा बहलजों सयाबिन आरो बयलार बेदर भाजा होनांसिगोन आरो बिखाजों आमाइ थुखुलजों लाबोदोंमोन आं
ओमफ्राय ओमफ्राय आराम नार्जारि दे ब्र' गोगोम जाना हो औ ब्र' जागासिनो नै जोबोद जोबोद साबायखर दै नोंथांमोना गोबां हेल्प खालामदों दिनै एथ' हर गेजेरावबो नोंथांमोना एसेबां सहाय खालामदों जे आंखौ बे मोनानि लाइभआवबो जानायफ्राव मा लाइफ साइड बेलाय जाग्रो बाद हो लाइफ साइड होनो खान्थाल बेगरबो दंलायबावोसो ओंख्रियाव माथो गोरान जाखो र' गोराना माबासो सयाबिनजों जोसा भल ओमफ्राय आरो ब्रयलार बेदरजों टमेट' एग्जाम हैनो थांगोन आदसा औ एग्जाम दहाय एमएमबिआव खिथाखादों दहाय रायलायखांबाय जों एमएमबि नोंनि खोथा कन्टेक्टनि गेजेरजों माब्ला दाखालि जानाया जाजानाया ज' लोगो हमगोन ज' खेबसे औ जायो लोगो हमगोन दे बेदरखौ एसे देखायदो ब्रा ब्र' बेदरा माथो बिखा जाबाखौसो नै बिदिसो फिसा फिसासो गोदा होदोंलै आं बयाराम नार्जारि जोंहा बहानि जाखो बहानि जाखो बवा जोंना रुमफ्रानो जाथारालै फिसाफ्रा फैसाबो गैया भारा न'आव थानो बेफोराव ओरैनो मोननायखाय थालाबायो माने खम समाव थानो मोननायखाय थादो आरो माथो नायाबो नायदोथ' बबे जिल्लानि जाखो आदायानो कृपा बरगयारि सनितपुर जिल्लानि कृपा बरगयारि आं सनितपुर जिल्लानि नों बहानि जाखो फंबायसो जाखोना बिनानावसो जाखो सालाकाथिनि ब्र' आदसा सालाकाथिनि ना क'क्राझार सालाकाथि लोगो मोनगोन दे बोरैबा जागोन नैबे माबायाव बल खेलाया मालाथाय जोसार ब्र' बल खेलाया माला जाखो थांनाय जागोन जायाथाय थांनो सानदोंलै नायनो थाखाय र' थाथ' नों बाजैजों रायलायनि र' औ दे रायलाय दे र' जागोन र' औ माला जागोनथाय खै थारिखआव मोनथाय बावलायलांबायसो गोसोआव थालालै खर'फ्रानो मथा
उन्दुलांबावबाय जोंना फिसालाया आसोला सानफा मानि खुस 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 गेलेनानै मेंबाय जों बन्द जायो अमा गैलामोन दा सोरबा लकेल दानदों खोमा ओइयाव दहाय थांबा ओमफ्राय कमेन्टआ थाबथागासिनो दं माथो दाखालि थांखांबाय सार एबा गुवाहाटियाव आदसा औ नोङो दाख्लै फैखांबायथ' आरो इमेल खोथा दं 21 अपेनिं आदसा 21 ने बे मासनि नामा हाब बे मासाव दिनै 16 नामा जागोन ब्र आं उन्दुनोसै दे औ दे उन्दुदो होनब्ला उन्दुदो हरबो थौबाय गाइसमोन बयबो थाङोबा थांलायनो हासिगोन दे उन्दुलायदो मोनाबायबो नङा होमबा आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामाबा खालामदो अननानै जेबो नङालै भिडिअफ्राव कमेन्टफ्राव मालाबा जावहरलाबायबाबो रायहरनोबो अरजाया माने सैमा होननानै रायहरबाबो अरजाया आरोखि बेफोरखौ जेबो माथा मारिया खिन्थु मोननैसो सोदोबखौ लानानै बुंबा एसे गोरबोआव नांफ्लाङो आरोना बिमाफोरजों बुङोब्ला बिब' बिनानावफोरजों बुङोब्ला थारमाने बिमायाथ' दङ बिब' बिनानाव गैजा रोङा हाजोआव होमबाबो दान्दिसेल' होननानै साननानै आरो ना नोंथांमोनखौ सोरबा बुङोबा एसे दुखु मोनखागोन जाखांबाय ब्र जाखांबाय ने जाखांबाय नोंहालाय मा ओंख्रि जाखो बयाराम नार्जारि जाबाय मोजां जाखायोलै आं आरो एसे लाबाव नांथ'ला उदैयानो अयथासार खाथारो आंना ओरैनोबा मैखोमथार
आलु ना गोरान आलु ना गोरान ना बाथोन आदसा बरिया लकेल ना दा फकिराग्राम होनदोंमोन नामा फकिराग्रामाव बिराद लोगो दंमोनलै आंहा सिगां रेलवेयाव मुहुरि मावनाय समाव सालाखाथि फकिराग्राम नों सालाखाथिनिसो नामा सालाखाथि फकिराग्रामनि द्लाम लोगो दंमोन औ ब्र होनदों आदसा गोग्गोम लोगोफोर दंमोन आंहा रेलवेयाव खामानि मावनाय समाव आं मुहुरि मावोमोन ना रेलवेयाव सिगां जाखांबाय फांखानि बाराव दसे जिरायनोसै रुमनि फांखाया गाज्रि जाबाय जोंना जि दाग्रानियासो दङ जोंना नैबे जि दाग्रा जायगासोथ' नोंसोरनो देखायाखैना आङो नै जि दाग्रा गोजासो जोंना बे जायगाया साफा जि अइभिंआवसो थायो आं थांगोन र' फंबाय लोगो मोनगोन क'क्राझाराव थांबा नोंसिनिथिं एकदम ओरै माबासिम थांनांगौ दं आङो मा होनो बग्रिबारिहालागै थांनांगौ दङ ओमफ्राय कुसुगाव बहुत मानसि इनभाइट खालामगासिनो दङ आंना खुला मेलालै बयजोंबो मोजांमोन गाज्रिमोन जेबो मिथिया आं सादा सिदाखा आंना दे होनबा नोंबो एसे रेस्ट लाथ'दो ब्र औ दे वेलकाम थेंक इउ रोजा रोजा साबायखर एथ' हरनि समसिम नोंथाङा आंनि लाइफआव थानानै सापर्ट होफैबाय मदद होफैबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर 11:15 जाबाय नोंथां उन्दुदो जोबोद होथ'बाय उननि समाव लोगो मोनलायबाय थागोन आरो मोजां गाज्रि खबर लालायनो कन्टेक्ट नाम्बारबो दंखायो चेनेलावनो लानानै कन्टेक्ट खालामनो हागोन सम सम बे चेनेलाव दंखायो भिडिअफ्राव नायबानो मोनो आंनाव दे गुड नाइट उन्दुलायदो दे ओइ गेजिनि हेलौ दसेनो फैलायबाय आदसा दसेनो फैलायबाय होनबा आं दानि बावै नागिरदोंसोमोन नोंखौ थांखोना माखो होननानै दासो ओंखाम जाखानांगौ दा गेजेरनिखौ बहानि जाखो अननानै फोरमायहरदो एरागदाव नार्जारि फैदों बाजैखौ देखायब्रा कन्टेक्ट हाब दासो आसखायनो खबर ओंखारबाय बाजैखौ नागिरबाय नोङो र' दसे थाथ' नुगोन र' दासो ओंखारलांबाय ओरैनो नुगोन र' दसे थाना मा बाजैजों रायज्लायहरदों नोंसोरो
आं इटानगर दैमुग आचार इटानगरनि होन्दोंमोन ना मैयानो खोन्थाखादोंमोन ना ब्र'आ मैया दाख्लै खोन्थाहरदोब्रा बाजि नायनो होननाया नै नोंबो जे खाख्रेब-ख्रेबसो थाफानोनो समाया नों दाजों आं इटानगर दैमुग औ होनांगौ आदसा दाख्लै खिन्थाखादोंमोन बावदोंसो आं बावसैलै फंबायमोन बोरायबाय नालाय माथो होनबावनो आरो टेनसनफ्राबो एसे बारानिफ्राय बारासो जाबोगासिनो दंसै गथ' गथाय देरबोबाय मोजां बरिया गुड औ ओमफ्राय जोंहा गेजिनि ब्र' सिंगेल ना मेरिट जाखो अननानै आरो इरागदाव नार्जारि सिंगेल ना मेरिट फोरमायदो दे फोरमायना लानायाव लाजिथारनाङालै बेफोरखौ सादा सिदा लाजिनानै लाब गैया ना मा होनो सेम टु इउ थेंक इउ माबायदि नुखो नोम्बाजैखौलाय सिंगेल बा नागिरना हर सासे होनो आदसा बहा नागिरबायलै फंबाय आजिखालि दालाल जाजाया जासिगोन समबार मावसिगौ दहायसो होदोंमोन ओरै फारसेयासो माखासे साख्रिला एखे जोबा होमबा मिथिगा जायखौ बाहायबाय थादों बे जोबो मोजां बर'नि फिसा माथो बुंनो औ थेंक इउ जोबोद सार माथो बुंनोथो आरो बिदिनोसै आरो न'खर गारनानै दाबसेयाव खस्थ' भुगिनानै जाफैनो गोनां जादों दा उफाय गैया गोदोनो गोरोन्थि खालामबाय माने नोंसोर दुखु दामोन आरोना माने आं गोदो तेजपुराव बेफोरबायदिनो मोनसे खामानि मावनायाव 70,000 थैजादों आरोना आं बेफोरनिफ्रायनो बिराद गियो ओमफ्राय नै दाख्लै आरो इटाराबाव 3700 थाखा थांलायबाय बेयावबो गिनाय फैबाय 70,000आनो माबायदि जादों मिथियाना नोंथांमोन नोंसोर नंखाय साननो हागौ मालाबाफोर आंनि गामियाव फैफ्लांबायोबा आंजों लोगो मोनलायनानै सिनाखि लालायनानै नोंसोरो फैफ्लांबायोबा संफैबा मिथिगोन आरोना 6, 7, 8 बिघा हा गारदांदां 70,000 थाखानि थाखाय होमबा बे समाव जोंनि हाया जेबो मैल्य गैया जोंनि दिखियाजुलिनि हाया मिथिबायना 1 बिघायाव 5,000 10,000 बिदिल'मोन आरो फाग्लासो आं गहपुराव ओमफ्राय जोंना गेजिनि आं मैया सोंदोंमोन मैयाना दाख्लै सोंनायालाय बावफिनबाय आङो ना नोंसिना ओरै हारमुथिजों ना नैबे माबाजों गहपुरजों गहपुर राजगड़जों ना ओरै हारमुथिजोंथाय
नाथाय आंना हिनजावा अरुणाचलनिनो दफ्लासो ओइ अरजाया ब्र मोजांल'सो संसार सोलिनांगौ नङा होमबा संसाराव मोजाङै मोजां सोलिलांबानो जाबाय बेयाव खुनु जातिजों लोब्बा गैया जेबो फारागथि गैया हारमुथि दैमुगसो आदसा आं मोजाङै मिथिजोबा आं हारमुथियाव मास मोनथाम मोनब्रै थादों सिगां रेलवेआव मुहुरि मावनाय समाव बे हारमुथियाव आरपिएफफोरजों बुलायलायनाय मोनदों आङो आरपिएफजों बुलायलायनाय जादों जों बेयाव गुस्थियानो जिदों आंना बेयाव सौनाया सालाफ्रा साब्रै बेंना होखादों आंखौ फाग्ला बुलायनो गोनां जादों आंहा लोगोफ्रा खारजोबबाय खाराखै आरो माने बिसोरो माथो बुंबावनो अफार स्मार्टद्रायमोन ना आङो बुंना लानाय बायदि जायो अफार स्मार्टद्रायाव गाब्र'हैदों आरो आं मोनसे खोथायाव जोंनि रुमाव फैनानै बिसोरो बुलायफैनाय जादों ओमफ्राय जोंजोंथ' एफा बुरजा मानसि बहा होनो 40 जन गाहाम जोंलाय नङा होमबा बुजासे बुजानानै बे खारदावनानै आङो होसोलांबाय आरो बे मानसिखौ होसोलांनानै माने बिसोरनि अफिसावनो बुहैबाय आङो नैबे अफिसाव बुहैनायाव माने बिसोर आंखौ हमनानै बुफिनदों आरो होमबाबो फंथामसोल' सौनो मोनदों बिसोर आंखौ आं होफिनखादों मोजां मोजांनो बे माबायावनो प्लेटफर्म सिङावनो प्लेटफर्म सिङाव गावसिनि आरपिएफ अफिस दंमोन ना बेयाव समाव आंजों आरपिएफफ्रा बेलेग बेलेग स्टेसननि गिदिर आरपिएफ अफिसारफोर फुरा कारेक्टआव दंखाजोबोमोन आंजों कन्टेक्ट फन खालामलायजोब्बाय लगे आसाम पुलिसफोराबो दंखाजोबो नालाय जोंनि आखायाव आसाम पुलिसफोरबो फैजोब्बाय दसेनो दोखो रायबाय साला बे जोंजों बुजाग्रा आरपिएफखौ आसाम पुलिसफ्राबो रायफैबाय गावसिनि मेजरफ्राबो केप्टेनफ्राबो अफिसारफ्राबो फैनानै रायफैबाय लखिमपुरनिफ्राय फैनानै मालाय लेबार रुमाव मा मोनफैनांगौ नोंसोरो होननानै दुला mana jia आगर दं ना आगर दं jia आगर देखायनि र' नोंसोर नायदोंबा नैजिनि आगरा बेबायदि बहुत लेवार आगर होनो बेखौ लेवार आगर बहुत रोखोमनि दं बैग्रि बिबार हाथि फुथि होनो हाथियाव दिगल मगर नै मेसिन नांगौबा सोरनोबा अर्डार हरबानो जाबाय आंखौ कन्टेक्ट खालाम लांफै गोसोबायदि 6000 8000 सिनायनाय थायोब्ला 6000 मोननांगोन सिनायनाय गैयाबा 6000 मोननाय नङा मेसिन नायै मेसिन आरो ओमफ्राय नैबे आगर फैयो काट होनना बुङो हारसाफ्रा डिजाइन मडेल नैफोरबायदि आगरनि बे आगरानो 400 आंनाबो हिनजावा मिसिसो गाज्रि मा होनखो बुजियासैलै दै आंनाबो हिनजावा मिसिसो गाज्रि माङा आसोल बरिया गाज्रि नङा बेखौनो कानेक्टेड होनबाय मोनथिखायो आं नोंनि बर' हारिनि गाननाय
गाननायनि मा होनदों आगरखौ जोंनि बर'नि नङा ब्र' मिथियाना बे हारसाफोरनिसो मेख्ला सादोर गोजासो मिथियाना बेयाव बर'नि दख'नाखौ माने अर्डार होबासो दायो अर्डार होबासो अर्डार गैयाबा दाया बेहाय ओइथिं बर' दङ क'क्राझारनि फैनाय बिस्रा बर'निनो दाजोबो आरो खिन्थु मोननाङासो होनदोंमोन आं गाज्रि मोननाङा औ सरि नंगौआनो दे माने आं दाब्लिउखौसो बांसिन हमो नालाय मोननाङा होननायाव थिगानो गाज्रि मोना जेबो नङा र' जेबो नङा जोङो जाय हक बर' हिसाबै जोङो अनलायनानै सोलिनानै थाबानो जाबाय नों बहानि आं बहानि जों जेबो फारागथि गैया नोंबो बर' आंबो बर' नङा होमबा सासे इसोरनि अननायावनो जोङो दिनै मानसि महरै जोनोम मोनबोदों जेब्ला होनबाबो मोनथिखायो आं जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायनिखौ औ बर'फोरनिखौ ना आंहा आरो बारा मिथियालाय थेवब्लाबो बारा मिथिथारा जिनि सोमोन्दै बाथाय दालाबायोमोन आंबो सिगां बिराद दानो गोसो जायोमोन बिराद थाफ्लि मानोलै दाजेननाय समाव खेब मोनलाबायखायो फाग्लासो काफ्रियानो गोसोम जाजोबखायो गोदानाव बेरलाबनाय बायदि जाजोबखायो होमबा ब्र' लाखिलायनोसै ना उन्दुलायनोसै नङा होमबा हरबो थौबाय गोबांनो गोबाव समसिम थाबाय नोंथाङानो जोबथा रायलायबाय आंजों 11:30 जाबाय लोगो मोनलायबाय थासिगोन बिदिनो चेनेलखौबोथ' साबसक्राइब खालामना लाखायोबा नोंथाङा अराय सम लोगो मोनलायबाय थासिगोन भिडिअ होबाबो मोनबाय थासिगोन नङा होमबा मैदेर आगर मोसा आगर दाउथु आगर दंबावो आदसा आरो बारा मिथियालै आरो माबालायनो दख'ना जियाबो बिराद नाम दंलायबावोसोलायनो नों उन्दुनोबालाय औ उन्दुनोसै ब्र' उन्दुथ'वा नामा ब्र'आ ना माबाफोर डिउटि मावो नामा बहाबा न'आव थायोना बहाबा बाहेरायाव थायो ब्र'आ उन्दुनोसै हरबो थौबाय नङा होमबा आंहासो फ्रियाव दं जेन'बा हिनजावाथ' सानफाथोलो खस्थ' मावनाय सानफाथोलो जिजोंनो थानांनाय बेस्रा अब्ला लाखिनोसै बाय ब्र' ना गुड नाइट एसेनोसै लोगो मोनलायबाय थासिगोन अराय सम बिदिनो मोजाङै मोजां थालायबानो जाबाय लोगो मोनलायबाय थागोन इसोरनि अननायाव थेंक इउ स' माच गासैनिसिमबो आंनि बे फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोंनि साफ्रोमबो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननिसिम रोजा साबायखर नोंथांमोननिसिम जोबथारनायाव खनसे फिन खेब साबायखरखौ बावफिननानै आङो दिनैनि लाइभ एसेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर दुखु दामोनलायसै मोजांबो बुंफ्लांबाय जानो हागौ गाज्रिबो बुंफ्लांबाय जानो हागौ माब्लाबाफोर लोगो मोनलायलायसिगोन मोजां गाज्रि फेस टु फेस बहाबाफोर लोगो मोनोबा सिनायोब्ला राव होबानो जाबाय नङा होमबा आं जब मावो आदसा दे ब्र' दे मोजांनि बाथ्रा बिदिनो दे उनाव मोजां खोन्थागोन औ दे ब्र' दे थेंक इउ ब्र' गोजोननाय थाबाय दे ब्र' नोंथांनिसिम रोजा साबायखर नाइस स्पिकार वाच आंनियाव नुदों मानसि बुजि मोनासै नोंथांनि कमेन्ट्सखौ स' थेंक इउ स' माच जिखियानो जादोंला माने नोंथांनि कमेन्टखौ आं बुजिना मोनदिया उननि समाव लोगो मोनबा मोजाङै सावरायलायफिनसिगोन नङा होमबा फैबानो जाबाय नोंथाङा आंनि लाइभफोरखौ उनाव लोगो मोनोब्ला एसेखिनियावनो लाखिनाय जाबाय बाय गुड नाइट अल गाइस